खुलुमबाय नायगिरि नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय। दिनैनि भिडिअआ साख्रि बाख्रि एबा मोजां खौरांनि थाखाय नङा। दिनैनि भिडिअआ धेमाजि जिल्लानि सिमेन्टसापुरनि सासे 11 बोसोर बैसोनि उन्दै फंबाय थुनलाइ ब्रह्मनि सायाव। थुनलाइ ब्रह्मनो दासान्दि नोंथांमोननि हेफाजाबनि जोबोर गोनांथि जादों। बेखायनो नायगिरि नोंथांमोना सुबुंनि खाथिराव मानबतानि खाथिराव थुनलाइ ब्रह्म फंबायखौ जि हायो गासिबो हेफाजाब होयोब्ला जोबोर मोजां जागोन होननानै आं सानो। थुनलाइ ब्रह्मआ थांनाय गोबाव समनिफ्रायनो किडनिनि जेंनायाव गोग्लैनानै दङ। अर्थात किडनि गाज्रि जानानै नोरजिया जानानै दङ। नखरनि बिमा बिफाया गोबां नायबाय, फाहामनो सेस्था खालामबाय। धोन सम्पति हा हु गैला। दायो बिमा बिफानि आखायाव रां रुफा थाखा फैसा जेबो गैला। मोनथिनाय बादिब्ला थुनलाइ ब्रह्मनि बिफा अरुण ब्रह्मआबो किडनि स्टन जानानै दङ। खामानि दामानि मावनो हाया, रां रुफा दिहुननो हायै जानानै दं। खैफोद जानाय नखराव खैफोदासो जुफिसिनो होननाय बायदि जानानै दं। बेबायदि थासारियाव गावनि आंगो फिसाखौ माबोरै बेराम नायगोन, माजों नायगोन आरो गावनि फिसाखौ नायालासिनो रावबो बिमा बिफाया गारनानैबो दोननो हाया। बिमा बिफाया गावनि फिसानि सायाव थानाय अननाय, जि मोनसे आसा मिजिं, जानो हागौ बेखौ बिमा बिफाफोरासो बांसिनै मिथिगोन। बिमा बिफानि जोबथा देरसिन मिजिङानो गावनि फिसाफोरानो। बेखायनो थुनलाइ ब्रह्मनि बिमा बिफाया गावनि फिसानि बेरामखौ नायनो थाखाय नोंथांमोननि सेराव मदद बिदों। नायगिरि नोंथांमोन, अन्नानै थुनलाइ ब्रह्मनि बेरामखौ नायनो थाखाय, बिनि देहाखौ मोजां खालामनो थाखाय जि हायो एसे एनै रां अनसुंथाइ हरनानै नखरखौ हेफाजाब होनो थाखाय आंनिफ्रायबो गोसो गोथारै नोंथांमोनखौ खावलायनाय थाबाय। एकाउन्ट नाम्बार, फनपे स्केनार आरो जानबुं नंखौ स्क्रिनाव होदों। नोंथांमोना अन्नानै जि हायो हेफाजाब होलायदो। थरथिंसे थरथिंनै दैजोंनो जेरै लैथो सोमजियो, बेबायदिनो नोंनि एसे आंनि एसे हेफाजाबजोंनो थुनलाइ ब्रह्म फंबायनि देहाया मोजां जानायनि लामायाव।